Hello लोगोफोर, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायफिनबाय आरोना लोगोफोर. So guys, दिनै जोङो माने मोनसे जायगायाव बेरायनो थांगोन आरोना जोंनि सिमेन्ट सापरि डेकापाम खाथियाव हाजोखौ बेरायहैगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. जोङो गासै साथाम आरोना ओमफ्राय नैबे सालायनाया आंनि बुन्दु ओमफ्राय सासे सिगाङाव दं आरोना लोगोआ जोंजों सालायगासिनो. अभी डेकापाम मिल गया है भाई. हनुमान मंदिर जय बाबा हनुमान की जादू. खाने अवस्था गैला माने बारजों आयु नालाय. गारियाव थाव सोनि आरोना. So guys, tangasnya nanti kita video kita lawan lawan sama sesuatu kita tentang sama apa lawan nasi kapra. Friday ini sempat saya berai nak dengan raga motor lawan. Untuk beli kemudian ke motor lawan ini beli kemudian. Baik kemudian kita rasa dulu. Finally guys, tadi जों मोनफैयो आरोना जायगायाव ओमफ्राय जायगाया बेनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय. जों बेयावनो सिगांनिफ्रायनो फैनो आसा खालामबाय दंखायोमोन आरोना ओमफ्राय दिनैसो मोनफैदों. बुन्दु माबोरै मोनदों? मोजां ना? बिराद गोजानाव दं मानसिया नै. वाव, नै आसोलफ्रा फट' लागासिनो आरोना हिर'फ्रा. दे मोजां साबाय. नायनो र' बिसोरनि फट' साफायनायखौ. आसोलफ्रा फैनो लोगो लोगो फट' सिखिफैबावो दुगाथार मानोना. ओमफ्राय जायगाया माबोरै लोगोफोर कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय आरोना. बिराद मोजां प्लेसआ बा हाजो गुदि थारनि हेभि नुखायो आरोना जायगाफोरखौ. आसोल मोजां ना? हाय होनब्रा. आंबो साफाय जानोसैब्रा गावसोरल' साफाय जायो आरोना. बाइक गंनै लाबोदों नै. ओमफ्राय जायगाया बिराद मोजां, बारा स्रो बारबाय थायो आरोना थान्दानो. फट'ग्राफार उन्दुलायब्रा गाहायाव. No, ब्रान्डेसबो गैया माबो गैया. आंखौ खेबनांगोनलै मोनसेसो. वाव, तामाम गोजोननाय मोनदों आरोना, बिराद गोजोननाय मोनदों जायगायाव फैनानै. हाय बुन्दु हायनोलाय. दा जों गोजौ गाखोलांसिगोन आरोना लोगोफोर. भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. जा मोजां खालाय गाखोनो आयौ.
Oi, tang sampai orang video lain ngono nama. Kamu nang ura arbo, masuk nang le. So finally guys, दा जों गोजौ मोनफैबाय आरो ना बयनिफ्राय गोजौसिनाव मोनफैबाय आरो ना गाखोबाय नै गाहायाव नाहरलाय मालायफोरालाय फट'खौनो साफायगासिनो आंहा साफायनोनो मोनाखै उन्दुलायगोन नामा उन्दुलायना ओमफ्राय फट' साफायना नायदो उन्दुलायखायो माने डेन्जारसो So guys, दा जों बिराद बेरायबाय माबाय आरो ना ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर So guys, दा जों बेरायखांबाय आरो ना ओमफ्राय न'आव गाखोखांबाय ओमफ्राय ओरैबो बेरायखांबाय ओमफ्राय आं भिडिअखौ इसेबां फोजोबनो सानबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दाबाव लोगोफोर ना अननानै प्लिज ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर बाय बाय होनलाय लोगोफोर बाय बाय